मा खालामदों? दं ओरैनो। मानो फैयाखै नों आं लिंनायाव? हा? काजलगाव सना बानायफैनो होननाया? जारलासो जागोनहाय। नै नों फै। बानायदोरा नों बानायदो नों हारसिं बानायदो। ओइ गावा फैया लिंबाबो ओरैनो नायना फैबाय जोङो। हा? ओरैनो नायना फैबाय। ए। नों बानायदो आंखौलाय मानो नांगौ? फैफाबा मोजां जागौमोन ना नै जों वाटार पार्कआव दुगैनो मोनसिगौमोन बङाइगावआव। खाख्रा अमा बेदर सेवनायखौसो होयो। फाग्ला अमा बेदर जायो नामा? दाउ बेदर गेसाव। दाउ बेदर KFC माने दाउ बेदर गेसाव जायखिजाया बेखौनो मानसि गेसाव जायसै जों। फाइनालि गाइस नै जोंना KFC सफैबाय। ओरै KFC पिस मोनब्रै दङ पिस मोनब्रै मानसिया साबेसे टेस्टी KFC ha? खेबल' खोनाया खेबल' खेबबाय जाबाय जादो अन्थाइ जादो। हेल' गाइस नै जों दा बङाइगाव पार्कआव फैलायबाय दुगैनो। माने जों दा दुगैनायनि टिकेटखौ दानथ'वाखै दा दानगोन 200 थाखा नांगौ जों दा 15 थाखानि दाननानै बेरायनो हाबग्रोबाय आरोखि ना। मोजां मोनबा जों दुगैसै जोंथ' दाखालिबो दुगैखांखाबाय। दिनैजों खेबबेसे जाखो नों फैनाय बे दुगैनो? खनथामसो जासिगोन ना दुगैनो दिनैजों खेबथाम जागोन जों दिनै दुगैबा दाखालि खेबनै दुगैखांबाय। बे मोजां गिदिर बानायना दोनबाय माथो फुख्रि। खेबबेसे जाखो नों दुगैनो फैनाया? आं दिनैजों खेबथाम जाबाय आरो दाखालि हिनजावखौहाय लाबोदोंमोन खनसे ओमफ्राय दुगैबाय खनसे जों साथामजों ओमफ्राय नै दिनै नेक्स्ट टाइम बाव आरो फाग्ला इनाव 250 दङ बेजों लाना फैबाय बेजों गारबोनानै फाग्लासो। ओमफ्राय जोंहा जाम्बा जाम्था सानैजों ओरैनो बेरलाबायबाय दुगैबाय बे हिनजावजों दुगैबाय जोंहा गैया ओरैसै। ओमफ्राय बेयावलाय मा टिकेट लायो ना मायो? दुगैग्राया टिकेट 200 नांगौ जों दानथ'वाखै दा हाबगोन 40 थाखा। नैयावबो बानायगासिनो बिराद गिदिर फुख्रि इयाव माबा मा होनो ओरै दै गग्रा जागोन। जोंना पपार जाबाय माने लासिं सिं आरोखि ना टिकेट दानालासिनो हाबनो नागिरबाय 9 इन्ट्रि दिनो दाख्लै हाबनो मोन्दोंमोन। जों बेकाराव फैबाय 15 थाखा जोंना पपार जाबाय सासेयाव। जों ओरैजाय बेरायहैलाबायनोसैलै ट्रेनानो बेयाव ट्रेन दंमोन ट्रेनखौ होथेबाय 50 थाखा लायो बेयावबो ट्रेनाव आगोलाव। ओइ बे फांखायाव जिरायनोसै दसे थान्दानो दसे जिरायग्रा माथो उल्थासो जाबाय जिरायग्राया। ओरै जिरायनोसै सानै जिरायनांगौ नायलायनानै जिरायनांगौ मा अ इयाव सेसा दं नै सेसा नै बेयाव बेकार। ओरैजाय दुगैग्रानि गेटआ नै इथिं ओरै हाबना फैखांबाय जोङो टिकेट लायासै नालाय दुगैनो मोनासै। जों दा मालायफोरनि जरा जरा जिरायनायखौ एदावहैनोसै ना मा होनो? नोंखौ दा बायदियाव एदावबा माबायदि मोनगोन नों? जेनेबा नों हमनानै ला बै सेराव जिरायना दंगासिनो नोंखौ सोरबा एदावफैबायलाय नों गोसोआथ' एसे बोरैबा नांखागोन गावनि हिनजावखौनो जेखौ नायबाय जेखौ। नैबे नावआव जों जि दुगैदोंमोन आगोलाव गोग्लैलायदोंमोन जों बे नावआव गाखोनानै माने बोसोरनि सिगाङाव बे नावआव गाखोनानै जों नैबे दैयाव गोग्लैदों आरोखि ना। बेयाव रिल्स खालामबा अन्थाइ थांलाय रिल्स खालामहैलाय बेयाव समाय नोंखौ रिल्स खालामनो समायखायो बेहाय रिल्स बानायनो फैदो इयाव 15 थाखा गारनानै नै बेफोराव फै 15 थाखा गारदो बेफोराव रिल्स खालामदो नै बेयाव जुलाइआव लागाव 15 थाखानि जों सियार मोनबाय नै 15 थाखानि सियार बेयो। ओरै नोंथां नों हिनजाव लाबोनो गोसो जादों जायाखै? आं बिदियाव गोसो गैयालै गैया साला लाबोबाय थायो बेयो बैयाव जिरायब्रा बे हिनजाव लाबोनानै बैयाव जिरायबाय थायो बेखौथ' मा होनो बेथ' एकदम माबाथार एकदम। दाख्लै जों बैयाव जिरायदोंमोन बैयावहाय सानै इयावनो आं फट' खेबना दोनदोंथ' नोंसोरखौ र' मालाबा नोंसोरखौ फेसबुक रेस्टुरेन्ट जाहैनो भाइरेल खालामनांगौ। मा मेथाइ जाहैनोबा बैयाव दङ रेस्टुरेन्ट जाहोलाय दाम लाथारोलै पकेटफ्रानो जिर' जागोन दा 10,000 लाबोनाया सेस जालांजोबगोन। बिराद जर होलाय बुराय होजोब गाहो र' आङो गार्लफ्रेन्डनाव फन हरनो दे हमगोन ना हमा गार्लफ्रेन्डनाव फन हरनि हेलौ मा खालामदों? दं ओरैनो।
मानो फैयाखै नों आं लेंनायाव हा काजलगाव सना बानायफैनो होननाया जारलासो जागोनखाय नै नों फै नों बानायदो नों हारसिं बानायदो ओइ गावा फैया लेंबाबो ओरैनो नायना फैबाय जोङो ओरैनो नायना फैबाय ए नों बानायदो आंखौलाय मानो नांगौ फैफाबा मोजां जागौमोन ना नै जों वाटार पार्कआव दुगैनो मोनसिगौमोन बङाइगावआव मानो रबिबाराव फैफिनगोन दे सना जायो दे सना बेबि मानो जारला जानांगौ सना आयो दङ पार्कआव बेरायगासिनो बङाइगाव माबायाव वाटार पार्कआव बेरायगासिनो जायो औ 200 लायो ओमफ्राय मा खालामदों दे होमबा दा हरफिनगोन आं दे सना बाय बाय आयै सनाया मिनि ओंखारबायनोलै दुद्रु नागिरदों खिन्थु रावबो आवगाया आंथ' फार्स्ट दुद्रुगोरखायालै दुद्रुगोरलाय सासे नायनो आं नोंखौ माबायदि दुद्रुगोयो एक्सपिरियेन्स लानांगोन ना नङाबा हाथाया गाबा मा जानांगौ दे हायालाय मानसि जायखौ लंपेन्टाव नांगोन मालाय फाग्ला जादों पेन्ट गानना फैखादों माथो ओइ सेन्देलखौ जनानै फै सेन्देल सेव फै उरायहोबो डाइरेक्ट दे फैल' नोङो ओंखारदो जिजुगोन पेनफ्रासो जोङो ओंखारलांनाय खालामसिगोन बे जायगानिफ्राय ओमफ्राय जोङो इउनिभार्सेलाव KFC जाहैनोसै KFC जाना जाया KFC ख्रा अमा बेदर सेवनायखौसो होयो फाग्ला अमा बेदर जायो नामा दाउ बेदर गेसाव KFC माने दाउ बेदर गेसाव जायखिया बेखौनो गेसाव जाहैनोसै जों माबोरै दंहाय नारि आगै आंखौ गोसोखांदोंदां नोंनि दायसो नामा बे आगै आंहा दै मिथिगुदों आंनि जि सोंनायालाय आगै दा हांजेनबाय नामा नों फोरमायहराखै लाइजामनि गेजेरजों नोंखौ आं गोसोखांदों गोजान फैसालि ओइ जाबायलै बावबाय आं सल'खौ जों थांसिगोन न'आव इउनिभार्सेलाव फैलायबाय ड्रेस लांफैदों जों इउनिभार्सेलाव जानोनो हाखानाय नङा KFC जानोसै KFC जालाखोमालै बिलखौ खिथालाय बेसेबां नांगौ बिला नों जाफेराखै फार्स्ट टाइम आं जाफेराखै दिनैबो जाया आंबो दिनै फार्स्ट टाइम KFC फाइनालि गाइस नै जोंना KFC सफैबाय ओरै KFC पिस मोनब्रै दङ पिस मोनब्रै मानसिया साबेसे खोख्लैजोबसै नामा ओरै थिखोनानै खोख्लैजोबसै जाबाय जानो लुबैथारबायलै हा खोनाया खेबबाय जादो अन्थाइ जादो क्रिम नामायो जानोसै KFC क्रिमा एसे फोनसै बेखौ मोनबेसे मोनथाम हरदों आव टेस्टी KFC जोङो KFC खौ जाखांबाय उदै बुंबाय 500 थांबाय सासेयाव गासै 1500 बिल ओरै 600 सासेयाव होलांबाय जिलांबाय जोंना दिनै गुगालांबाय मास मोननैनि बेथना थांबाय गैला जों दा अट' स्टार्ट खालामाबा उफाय गैला अट' स्टार्ट खालामनोसै दा अट' सालायनानै खामायफिनाबानो उफाय गैला जों दा अट' स्टार्ट खालामसै न'आव थांसै जों बिजनेससिम मोनै सान्दियावनो जों मोनखागोन बे 1500खौ ना मा होनो नङा होमबा अट'खौ आरो गंनैखौ लाबावबा थिग जाबावगौमोन अट'खौ गंनैबो लाबाखै दा गंसेल' जों दा जोङो बै दखान फिसायाव गय जाहैनोसै थांसै बाय बाय होमबा दिनै ब्लग भिडिअआ बेयावनो जोब्बाय ना मा होनो गाइस जोब्बाय बाय बाय नरदो बाय बाय